खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव बर' सावथुन मुलुगखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट पंकज लाहारीजों दिथा होजानाय जांख्रिथायनि थैसामा 1 कौटिनि खाथियाव रां आरजिनो हानायखौ बे समाव मोनथिनो मोननाय जादों। गासै 76 लाखनिबो बांसिन थामहिनबा 70निबो बांसिन लाख रां आरजिनो हानायखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। लोगोसे फुजा मेला गामि ओनसोलाव गोबां अनसायजादों। पंकज लाहारीजों दिथा होजानाय जांख्रिथायनि थैसाम आरो बे जांख्रिथायनि थैसामाव बर'नि सुपारस्टार लिंसार बसुमतारी, सुखबिर कार्जि आरो लोगोसे गोबां बर'नि मुंदांखा फावगिरि बिथांमोना बे जांख्रिथायनि थैसामाव रल खालामनायखौ लानानै गोबां मानसिफोरा एबा गोबां रायजो राजाफोरा अनसायनाय एबा मोजां मोननायखौ फोरमायनायखौ बे समाव मिथिना मोननाय जादों। 76 लाख थामहिनबा 70 लाखनिबो बांसिन रां आरजिनायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों। बर'नि गेजेराव जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। गिबि खेब जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं बर' सावथुन मुलुगाव जांख्रिथायनि थैसाम बर' आबुं सावथुना। बे समाव फिन फोरमायबावदि पंकज लाहारीजों दिथा होजानाय जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुना 76 लाखनिबो बांसिन रां आरजिनो हाबाय दिनैसिमहालागै होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। आरो बर' सावथुन एबा जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुना रिलिज होनाया दिनैसिमहालागै 1 दान बारलांबाय आरो बे 1 दानावनो खमैबो 76 लाखनिबो बांसिन रां आरजिनो हानायखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आरो गोबां अनसायजादों जांख्रिथायनि थैसाम थामहिनबा पंकज लाहारीजों दिथा होजानाय जांख्रिथायनि थैसाम बर' आबुं सावथुना गोबां रायजो राजाफोरजों बे समाव अनसायजानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। Son. हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर। थाना सोनाबहानिफ्राय ओंखारथों, दाउब'आ सोमलांथों, नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा। जै बर' हारिनि! नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौब्ला जों बयबो गिनाय, मेंग्लिनाय, बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन। माखौ दा रायलायबाय थादों बेहाय? असी साहब, बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन। बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों। अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं।